Monthly. Hello guys, hello. Sini ke bra, kala sos makan ada. Ada. Rawan pihak mata. Nudu dah. Mana sasi pihak mata. Live. Hai. Ada. Pobon. Nei फंबाय दंगासिनो आं बेयावहाय दुब्लियावहाय दसे माने बारियावहाय दङ आरोना दायो दसे रायलायनो फैदोब्रा सोमखोर हाय फंबाय हाय माब्रै खबरफ्रा बुंदो एकदम मोजां आदा एसे रायलायनो फैदोब्रा नोंथांमोनदो मधुजी अफिसियेल हाय फंबाय मोजाङानो लाइक होग्रोब्रा लाइक होग्रो गासिबो थु लाइकआवहा माब्रै नोंथांमोना गासिबो खोन्थादो खबरफोरखौ गावबा गाव खोन्थादोब्रा बरिया कमेन्ट हो कमेन्ट अब्लानोसो आं खोन्थानो हागोन मधु अफिसियेल जी सापर्ट खालामखायो आदा माथो गासिबो सापर्ट खालामखायो आंलाय हैद र' फंबाय पबन दा उनावहा रोजाबगोनब्रा दा मा रोजाबनो सान्दुं गोसाब्रा बिराद सान्दुं गोसा रोजाबथ'नाय नङागोन दसे उनाव रोजाबगोन मोजां नामा सोमखोर राभा मेथाइ खनदोरा मा होनदो सान्दुं गोसानि ना मेथाइ खननो माने मा बुंनो दालाय र' दसे उनाव खननोसैब्रा दसे उनाव खनगोन मेथाइखौ रोजाबगोन दसे उनावहाय नेबाय थादोब्रा नोंथांमोना नेबाय थादो दसे अरे पवन भाई फागुन दाननि थिं सान्दुंखौ रोजाबलैब्रा आइला र'ब्रा रोजाबगोन दसे नेथ'नाय रोजाबगोन टेनसन दाला मानसिफोरानो फैजोबाखै हनै लाइभआवहाय साथामल'सो नायगासिनो सानैल'सो लाइक होदो दासिमबो माबायदि जागोनब्रा बिदिबालाय साब्रै फैबाय दे गासिबो लाइकआव थुग्रोब्रा गासिबो लाइकआव थुग्रो नायग्रोनि सिगां ओमफ्राय बिनि उनावहाय कमेन्ट मारिबानो जाबाय कमेन्ट फोथारावसो दंफैयोलै आङो बारियावसो दंफैयो अरे भाई राइट सं चइस खालामबाय पवन फंबाय जागोन दे ना फंबायसो जागोन मोनथिला आरो जिबाबो बुंबाय आरोना आंथो नायो रोजाबगोन दसे उनाव रोजाबगोन आं मेथाइखौ रोजाबगोन टेनसन दाला ब्रा सान्दुङाब्रा गोसालै माबोरै नुदोब्रा आंखौ खोन्थादोब्रा हेन्डसाम नुदोंना माबोरै नुखो नोंथांमोना खोन्थादो आबान फैला कुइसनबो सोंला जेबोखौनो सोंला माथो सोंबाय था कुइसन आं एन्सार होगासिनो दंना फोथारावसो दंफैयोलै आङो नै फोथारावसो दंफैयो दसे जिरायदो सान्दुं गोसानि
थोद मधुजि अफिसियेल आदे खिफिदो नामालै मोनामफैदों थोद खिफियाब्रा आङो खिफिया बिदि अरावसो खिफिखायोब्रा आङो दा खिफिया उन्दुनाय समावसो खिफियो आं फुङावनो खिगारबाय नालाय दायो आरो खिफिला आरोना दायो मोनामनायावथ' गैखायालै आंनि खिफिदिया माथो मा मिनिखोरा मधुजि थोद थिरगा थांजोब्बायसो माथोलै लाइफनिफ्राय रावबानो थाया माथोलै आरे कुइसन खालामब्रा कुइसन बारा समबो नङालै दसे समनि थाखायसो फैदों आं लाइफआवब्रा नोंसोरो रायलायनो होननानै गोसो जाथारबाय रायलायनो मोनला कमेन्टबो खालामा आंनि भिडिअ'आ रावबानो मेनि कंग्रेचुलेसन होद जाम्बा 600K नङाब्रा थैगोनसोलै अनलि 600 जादोंब्रा अनलि 600 जादों आंनि साबसक्राइबारा मा 600K बेलाय थैद जागोन र' सानसे समाव जागोन लासै लासै जागोन टेनसन दाला जागोन टेनसन दाला जागोन दंना नै नुंफाया दं आंनो दंबाय थायोना र' सानैसो उनावहाय एकदम धामाका भिडिअ लाबोगासिनोलै नायबानो जाबाय लाइफनिफ्राय मोनामनाय खारजोब्बाय होनबायलै सासेया मधुजि अफिसियेल नङाब्रा आं खिफियाखै खिफिबा ओरैबायदि खोनाखागोन नोंसोर खोनाखागोयानो मा पानबारि घग्रा ब्लक खालामनो फै पानबारि घग्रा ब्लक खालामनो फै मानोरा पानबारि घग्रायावलाय मानो आं बुजियासै माबाफोर दं नामा बेवहाय थांगोन मोजां कन्टेन्ट दंब्ला थांगोन आरोना टेनसन दाला थांबाय थादो र' गाबोन साननैसो उनावहाय अमा जानायनि भिडिअ फैगासिनोलै अमा सावना जानायनि भिडिअ फैगासिनो नायबानो जाबाय धामाका भिडिअ होगोन आं र' सान्दुं गोसानिफ्राय नायनो बाथारबाय नामालै मानसिफ्रालाय आंखौलाय माथो रावबानो जेबोखौनो सोंथाराब्रा जाय हो आदा माने बुजियासैलै फंबाय लागोनब्रा लागोन टेनसन जाला पबन फंबाय लागोन मानोथो टेनसन लादों नोंलाय लागोन ना आंथ' माथो गासैखौबो लाखायो है जाम्बा सोमखोर राभा फंबायालाय मा जाम्बा कुइसन सोंदोंब्रा आबायालाय मालानो जागोनब्रा र' लासैनो जागोन टेनसन दाला बेफोर लासै जालांगोन मादि रुन्दुब्रा आंखौलाय नुदोंना नुवाखै माबा खानायफ्रा माथो उल्टां फाल्टांसो जाजोबना थाबाय आंनिया थोद हेन्डसामबो नुखायाना मानसिया जागोन दे टेनसन दाला बेफोरो उननिसै आरो फुजा मोनफैदो बेफोरखौ सिननानै एकदम द्लाम खालामनासो लानांसिगोन साननैसो उनावहाय थोद थार लानोनो साइकेलखौनो बायनो हायाखै माबा थार लानायनि खोथा बुंबायलै जोंहा मधुजि अफिसियेला साइकेलखौनो बायनो हायाखैलै फंबाय मा खालामनो उफाय गैया गरिब जिबन र' लासैनो लागोन टेनसन दाला बेफोरो जालांगोन नैलै फोथारावसो दंफैयो दसे जिरायना दंबाय थायो आरोना सान्दुं गोसा नालाय मा खालामनो खामानि मावनो गोनांलै उफाय गैया साथामनि बारायानो फैया माथो आंनि अलाय माथो लाइफआवलाय आइला असाना मिसाब्रा हेलौ दे सोरबा गोदान फैदोंबा बुं खबर माब्रै सान्दुं गोसानि माबा रायलायनो फैदो रावबानो रायलाया माथो मा ओंखाम मा ओंखारबाय माइ ओंखारबाय नामा आदा
मायालाय ओंखाराखैलै जोंहानिया ओरैजायसिम दङ बै खाथियावनो दङ ओंखारदों ओंखारनायालाय एसे बिथाइ थाइबोदों आरोना र' बिथाइ माने बिबार खिलिदों आरोना जासिगोन अखायानो हाथारा माथो जोंनिथिं माबा सान्दुङानो बांसिन जों दुंबाय थायोलै अखायानो गैया आबादानो मोजां जायाखै देग्लाय बारा गायनोबो हायाखै नालाय ओरैजाय न'नि बारियावसो दंफैथ'यो आङो दायो माइआथ' जाखाथाराखैनो बारा थेवब्लाबो एसे एनै जादों बेफोरखौनो जानांसिगोन आरोना बेफोरजोंनो हेलौ आदामोन लाइक होब्रा लाइक हो सोरबा दंबा लाइक होबानो जाबाय आरोलै आदाया मा जायगानि फंबाय आंथ' तेजपुरनिलै तेजपुर थेलामारानि जोङो रायलायनायाबो एसे खाब्रां नालाय जोंनिया मोनथिखायो माथो सानजानिसोब्रा जोङो अबाव थांथ्र'खोब्रा फैबाय हनै जोंहा गिरिधर बर' हैद नै खुलुमबाय नोंथां माबोरै खबरफ्रा बुंदो दसे नै सान्दुं गोसानि इयावहाय दुब्लियाव दंथ'यो जिरायना दसे रायलायनो होननानै फैदोंलै माबा रावबानो कमेन्ट खालामथारा माथो सोंथारा नै गिरिधर फंबाय फोथाराव दंफैथ'यो आं दसे फोथार माने जोंनि न'नि बारियाव दंफैथ'यो आरोना दसे नै खामानि मावलाबायदों दसे जिरायदों सान्दुं गोसा नालाय ओंखायनो दसे जिरायथ'ना दं आरो दायो मा खालामनो माने एसे खामानि मावदोंलै मा बुङो दा खामानि एसे दङ आरोना खामानि मावगासिनो र' साननैसो उनावहाय भिडिअ फैगासिनो धामाका भिडिअ फैगासिनो मबाइल मोनसे लानो सानदोंलै मबाइलखौनो लानो माबा मबाइला एकदम लोर जाबाय माबा खेंख्रा जाबाय थायो मबाइलानो मोजां नङा आंना मा खामानि माने एसे माने मा बुंबावगोन दा नै ओरैजाय बेखौ साफा खालामगासिनो बेवहाय गिरिधर फंबाय नै बेयावहाय दसे साफा खालामदों आरोना बेखौ मधुजि अफिसियेला मा होनना बुंखोब्रा आइला हैद लाइफआव बाजैखौबो लाफा नांगौ होमबासो जायोलै हैद जायालै बे आइदियाया एकदम मोजां जायालै फंबाय मा बुंनो आरोना बेफोरनो आरो मा बुंबावगोन बेफोर उननि खोथाब्रा सोमखोर राभा 1K कामिं सन We are ready for party अके ब्र टेनसन दाला 1K जाबानो आरो मा बुंबावगोन आरो 1K जाबानो आरो बहुत खुसि आरोना फार्स्ट माने बेनो लामा नालाय 1K जाबानो एसे माने टेनसन दाला बेफोरखौ होगासिनो ओइ पुवालि रश्मिता बर' हाय आसु भाले हारसा जायालै आंनिया लोगोफोर हारसा रायज्लायनो रोंखाया मोजाङै गोरोन्थिबो जालाङो आंनिया एसामिस रायज्लायनाया खबर बुं गासैबो खबर बुं माबोरै दङ गरम बोथोरनि माबोरै खबरफ्रा बिराद गरमखा दिनै
बोरो रावबानो कमेन्ट हरथारला माथो मा जाखो भिडिअखौ सिरि सिरि नायबाय थाबा जाया कमेन्ट होबानो जाबाय ओके ओके रश्मिता बर' ভালকৈ ব্লগ কৰি থাকা ओके ओके কৰি থাকিম नाजाबाय थागोन रा नाजाबाय थागोन टेनसन लाना फैगासिनो दं भिडिअ सानैसो उनावहाय ओके ओके थैंक यू সাপোর্ট করে থাকবা দেই একদম সাপোর্ট করে থাকিবি নহলে একদম মন বেয়া লাগি যায় ভিডিও কমেন্ট লাইক ভিউজ নাহিলে টেনশন লাগি যায় কি কম আর এইবিলাক আৰু লাইক মাৰিब्रा লাইক हो 5 जन 6 जन नायबाय भिडिअखौ रावबानो लाइकखौनो खालामथारासै माबा मोजां मोना नामालै आंखौलाय रावबानो हैट थांथ'बायसो ना नेटनि प्रब्लेम दा কাইলৈ নেক্সট লেভেল ব্লগিং কৰিম টেনচন নলবি কৰিম आदा आंनिखौ शेयार खालाम जागोन फंबाय जागोन मधुजी अफिसियेल बिथाङाबो इउटुब चेनेल दङनो आंनियानो ग्र' जायाखैलै फंबाय मा बुंबावगोन आरोना भिडिअआनो आंनिया भिउसबो फैया साबस्क्राइबारबो बारिया जालांगोन टेनसन लाना बेफोर लासै लासै जालांगोन ना ओइ जोंहा गिरिधर फंबाय मोनाबो बिराद मोजां भिडिअ होगासिनो थायोलै नायबानो जाबाय लोगोफ्रानो गैया नालाय जोंनिया सनिपुराव बारा बिदि इउटुबार गैयालै आदा मेहेर मोना दङ माथो जोंखौ फाथाखौनो लाया माथो आदा मेहेर मोनाबो र' मालाबा लोगोसो हमनांगोन जोंनिया गेमस्रि आब'मोनाबो खाथि जायो लोगोबो मोनफेरा थाम्बनेलावबो होजाया बुंनायफ्राबो जोंनिया एसे खाब्रां जायो नालाय गोरा जायो खोमा नायनोनो बायो मानसिफ्रा बिदिसो मोनलाय लाङो आं माबायदि भिडिअ लाबा मोजां जागोन मोनथिला आरो ओइट हनै मधुजी अफिसियेल फंबाय नोंखौ जोंहा रश्मिता बर' बिथाङा लाइक होदोब्रा टेनसन दाला आंनि लोगोफ्रा सब थांनानै सापर्ट खालामगासिनो आंनिया साबस्क्राइबारफ्रा गासैबो सिनाय मोनखाजोबनायखायसोना मासोना नायालै लोगोफ्रानो नायनो नागिरा आंनिया बिराद एकदम माबा एसे जौगाहोनो नायो माबा जौगाहोनो होआ रागासो जोंलाय लाङो आदा खानाय हानाय कास्टमार फैदों दसे र' अके फंबाय देदो खामानिखौ मावग्रोब्रा भिडिअखौ उनाव नायनो हागोन टेनसन दाला नायोनो मधुजी अफिसियेलखौ नायोनो सान्दुङालाय माथो जाखोब्रा बारानिफ्राय बारा फैलायबाय माथो सान्दुङा आधा घन्टाल' थागोनलै लोगोफोर लाइभआवहा बारा टाइम थाजाया रावबो नायनो नागिरा जोंनि भिडिअखौ माबा मोजांसो मोनाना मासोना मोनथला आरो कमेन्ट होब्रा कमेन्ट हो मा रावबानो कमेन्ट होआलै जोंना पवन फंबाय मोनाबो खारबायसोना गिरिधर फंबाय मोनाबो खारबायसो नायस्लाबालै आंनिया लोगोफ्रानो माबा अके मधुजी अफिसियेल जागोन दे फंबाय खालामलायनांगौलै बर' फिसा इउटुबारफ्रा मा बनायनो आरोना उफाय गैया जोंनिया आरनो दाबायदियावहाय जाबोगासिनो जोंबो सानसे दिनाव जागोन आरोना सासे इउटुबार जागोन टेनसन दाला फंबायमोन मोजां कन्टेन्ट लाबोगोन ना जोंनिया सनिटफोरा एसे खाब्रां जायोलै बुंनायफ्रा ओंखायनो नायनो नागिरा ओरैजाय
सोनाब जायना मोजां मोजां बुङो नालाय गोदै गोदै जायो एसे माने नायनो नागिरो आरो गासिखौबो मा बुंबावगोन जोंना आरो सनितपुरनि हाब्रां जायो रावफ्राबो सनितपुरनि आरो थेलामारानि एसे हाब्रांद्राय आरोना जोंना गुबुननिया माबोरै मोनथिया एसे गुबुननि मोजां मोनो जोंबो मोजांखौनो मोनो मोननायालाय मा जाखोब्रा गासिबो थांथ'बायसो आइला कमेन्ट होब्रा कमेन्ट हो सोरनिबा कमेन्ट थालांदो नामाब्रा कमेन्ट थालांदोंबा बुंबानो जाबाय नेटवर्कनि थाखाय जायो कमेन्ट फैयिया नेटवर्क मोनाब्लानि कमेन्टआ एसे माने लासै फैयो आरोना ओंखायनो नेनो गोनां जायो सान्दुंआबो मा गोसा दुंखोब्रा इमान बोरै नुदोब्रा बुंदो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो आंखो गासिबो सापर्ट खालामब्रा जोंखौ मा रावबो खालामा शेयार खालामना हो भिडिअखौ अब्लासो जोङो एसे जौगालांगोनब्रा जोंनियावहाय सनितपुराव इसेबां गैया इउटुबार दासिमबो इसेबां मोजां मोजां इउटुबार नुवाखै आं दा आदा मेहेरा दङ एसे माने बियो जोंहा आदा मेहेरा एसे गोजौनि आरोना जोंजों दासिमबो लोगो मोनलायाखै लोगो मोनलायबाबो मोनाखैनो होनजागोन आरोना लोगोखौनो मोनाखै जोङो दायो नायो आं आदा मेहेरनि भिडिअबो नायो ओरैजाय गोदोर गोदोर इउटुबारफोरनिखौ नायो आरोना गासैनिखौबो नायो कमेन्टबो खालामला माथो रावबो माथो जाखो ए सोरबा सासे हारसिं सिरि सिरि नायखोमागासिनो दे कमेन्ट खालामब्रा कमेन्ट खालाम हा थेलामारानि रावास रसमिता बर' हा थेलामारानि रावास सेकेन्डआव 10 वार्ड बुंनो बायोलै बाट बिटिआरनिया हाया जाबाय मा बुंबावगोन आरो ओरैजोंना एसे गोदै जाखायोना जोंनिया एसे खाब्रां कमेन्ट होब्रा सिरि सिरि नायखोमाबाय थानो नाङा कमेन्ट हो लाजियो नामा कमेन्ट होनो सिनाय मोननाय मानसि कमेन्ट होनांगौ माब्रै दङ माब्रै गैया बेफोरखौ सोंनांगौ माबा सिरि सिरि नायखोमाबायल' थायो सानैसोआ कमेन्टबो होआ माबो होआ सोर इसोरलाय कमेन्ट हो कमेन्ट जोंना भिडिअफ्रानो एसेबो ग्र' जानो जाथाराब्रा मानो जाया मोनथिला आरो रेंकबो जाया वाट्सएपआवबो शेयार खालामबाबो जाया बुंला आरो मा बुंबावनो कमेन्ट हो आरो लाइकखौ मानो होआखैब्रा लाइकखौ हो गासैबो खाबा खाथाम नायलांबाय थादो कमेन्ट होनानै गालां लाइक होनानै गालां शेयार खालामनानै होलां बुजिबायलै रसमिता बर' बुजिबाय दासो बुजिदो कमेन्ट हो आरोबाव कमेन्ट आंनिया मानसिफ्रा नायखोमाग्राल' दंलै सिरि सिरि कमेन्ट होआ बिसोरो मारैथाय कमेन्ट होबासो सिनायगोन दा नोंखौ आं ओइ कमेन्टखौनो होआ थांलायबाय आरो सासे सिरि सिरि नायखोमाबाय दं सासे सोरबा सोर जागोन बिलाय कमेन्टबो होआ माबो होआ ना बुंनायखौसो बुजियाखै नामा ओइ
बारा सम थालालै आं 30 मिनिट्सल' थागोन सानदोंमोन 25 मिनिट्सआनो थांबाय रावबानो नायथारा भिडिअखौनो शेयारबो खालामा शेयारबो खालामग्रोना होब्रा शेयार खालामना हो बेबायदि भिडिअखौनो शेयार खालामना होनाय नायबा दा नाय थांथो अबाव थाङो सानैयाथ' नायखोमागासिनो दं कमेन्टखौनो होला मा जाखो कमेन्ट होदोबाबो फैयाखै नामाब्रा नेटवर्कनि प्रब्लेम जायोलै बिदि फैया दै हले आं मोनथिया नुदोंना नुवाखैथाय आंनियावथ' फैखायाखै आं नायबायानो थादों बेटा जोंहानि माइ दुब्लियावहाय दै जगाय है टेनसन दाला दैयालाय ओंखारगासिनो लाइक हो लाइकआव थुग्रो ओमफ्राय कमेन्टआव दाबाय गासैबो मोजांसो मोना ना मासो मोना नायथारालै आंनि भिडिअखौ आइला दसे रायलायनो होननानै फैबाय माथो रावबानो जेबोखौनो बुंथारा आइला मा जागोन बिदिब्लालाय लाइकआनो मोनब्रैयानोल' दंख' थुआबो रावबानो लाइकआवनो कमेन्ट हो माबोरै दङ सोरबा गोदान फैदोंबा कमेन्ट होलाय सोर बे कमेन्ट होब्रा कमेन्ट होबासो आं रायलायनो हागोन दा नोंसोरजों शेयार खालाम भिडिअखौ शेयार खालामना हो ओरैजाय थांथो नगाव मरिगावआव मोनहैयो मोनहैथों कमेन्ट होब्रा गासैबो माबा कमेन्टखौनो होआ रावबानो आयौ कमेन्ट होदोंना होआखैना नुजालाबो कमेन्टआबो सिरि सिरि नायखोमागासिनो साथाम मानसिया जेबो कमेन्टबो होला माबो होला खोन्था दे गासैबो माबोरै दङ नोंथांमोना गासैबो खोन्था साननैनि उनावहाय मोनसे भिडिअ फैगासिनो अमा जानाय भिडिअ होखागोन आं डाइरेक्ट नायबानो जाबाय कमेन्ट खालामलालै रावबानो माबा मेंलाय लांबाय रायलाय उफाय गैया मा खालामनो 29 मिनिट्स जाबाय सानैसो थाबावनायबा मेथाइ दोंसे रोजाबनो हागौमोन दा आरो रावबानो खोनासंनो गोसो गैया सान्दुं गोसायाव मा मेथाइ खनलाबायनो सोरबा सानलायगोन दा सान्दुं गोसायाव मा बुखिलाबायदोंलै बे होननानै दसे रायलायनो फैदोब्रा गरमनि आधा घन्टायानो जालाय लांसै रावबानो हरला कमेन्ट मेंलाय लांबाय आधा घन्टा जाबाय गाइस दसे ओरैनो फैदोंमोन आरोना एन्जय खालामनो थ' माने लोगोफोर मा बुंबावनो आरोना सान्दुं गोसानि थाखाय फैदोंमोन आरो जिरायथ'दों दसे माने आङो न'नि बारियाव दंफैयो आरोना रसमिता बर' आय' गोसोआव दुखु मोनना दं नामा ब्रा ब्र जायनि अ फंबाय सरि फंबाय नङालै रसमिता बर'
सिस्टार बिदिनो होनजासिगोन जोंनि आरो मा बुंबावनो भिडिअखौनो नायजाया रावजोबो मालाय गिदिर गिदिर इउटुबारफ्रा अबाव नायनो जोंनि भिडिअखौलाय जानला मानला फाग्ला बायदि बखिलाबायनायखौलाय ओरैजाय फेसबुक मायावबा होलाना फेमास जानायफोरनिसो नायबाय थायो जोंनिखौलाय अबाव नायनोब्रा लोगोफ्रानो नायबावनोसो नागिरा जोंनिया नायस्लिनासो गालाङो कमेन्टथ' मोनसेसो खालामना गालांनो हायोना नायाथ' नाया कमेन्ट मोनसे खालामबाबो गोसोआव मोजां मोनो कमेन्टबो खालामा आंनि लोगोफ्रानो ओरैबायदि आरो मा बुंबावगोन दा दे नेक्स्ट टाइमनिफ्राय मोजां भिडिअ होबा कमेन्ट होब्लानो जाबाय स' माने भिडिअखौ मोजाङैनो बानायगोन सानदों आंबो मबाइल मोनसे लानो सानदों साननैसो उनाव लागासिनो मबाइल गैयिनि थाखाय लोर सोर जाबाय थायोना आंना मबाइला ओंखायनो माने भिडिअखौ बानायनो मोजां मोना आङो र' मबाइल मोजां लानोसै मा बुंबावनो साननोबो हागौ मालाय सोरबा सोरबि इउटुबावहा भिडिअ बानायनो थाखायनो मबाइल लानो नागिरदों मानो बिदि नङा आरोना हायोबासो लागोन आंबो हायाबा आरो अबाव लानो सासेयानोल' दं खोमाथोलै लाइफआवहाय रावबो कमेन्टबो होआ माबो होआ कमेन्ट होलै ब्रा सोर सोर दं नायखोमाबाय थानाय जाया कमेन्ट हो कमेन्ट भिडिअखौ मोनसे मोननै शेयार खालामना होब्रा अब्लानासो आंबो थांगोन सायाव सासे लोगोनिफ्राय हे फंबाय अबाव थांनाय नोंलाय दहायनिफ्रायनो नेगासिनो दंमोन आङो फंबाय कमेन्ट खालामब्रा अबाव थाङो नोंसोरलाय कमेन्ट खालामबासोलाय रायज्लायनो हागोन नै रावबानो कमेन्ट खालामलिया सानैयानोल' दंसो लाइफआव नायगासिनो मेथाइ खननो होननानै नेगासिनोमोन नोंखौ जोंहा रश्मिता आब'आलाय मा माबा होग्रा र' नायनोसै मा होनदों रश्मिता बर' बुरलुंबुथुर सेरफां थांबाय थायो माथोलै बुरलुंबुथुर सेरफांनालाय नगाव मरिगाव सहैखागोनब्रा जोंनिया बुरलुंबुथुर सेरफां नालाय बेफोरनो आरो मा खालामनो ओरैजाय बुरलुंबुथुरा फैगासिनो जोंनिजाय लाना थांजोबगोन बाराबा गिनोसो गोनां 34 मिनिट्स जाबाय 34 मिनिट जाबाय आरो 10 थाबावनोसै बांद्राय थायोबा भिडिअआ इन्ट्रेस्ट जाया रायलायनो होनना गोसो जाना फैदोंमोन नायाबा रावबानो दे शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ ओरैजाय मोनहैथों अबाव नगाव मरिगाव मा अबाव मोनहैसै स' गाइस खबरा माब्रै मोजां दंबा भिडिअखौ दोनथ'नो सानबाय आं सोर मा बुङो दसेल'सोमोन लाइफआ ओरैनो बारलांबाय 5 मिनिटआनो बारा जालायलांबाय आधा घन्टाल'सो थागोन होननानै फैखादोंमोन रावबानो नाया इदि सान्दुं गोसायाव बुखिबायलाबा औ मा जाखोब्रा बैथिं नर्मेल
अब्ला गाइस बाय बाय दोननोसै लाइभआ मोजाङै थाबाय था आरो नेक्स्ट भिडिअ फैगासिनो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंखौ मोजाङै मोजां भिडिअखौ भिउस खालामना हो नायजोब फुललि नायजोब भिडिअआ हगारना हर अबाव मोनहैयो नगाव मरिगाव अबाव मोनहैयो हगारनानै हर शेयार खालामना हो मोनहैथों गाइस बिदिबा बाय बाय टाटा दोनथ'नोसै न' दे बाय बाय